लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा लागोन फै मैया नोंथांमोननि सिगाङाव आं बुंदोंमोन ना मोसानो सोलोंफैदों होननानै जोङो दा मोसानो थांगासिनो बैनि लोगोफोरा कालापानि होननाय जायगायाव LP स्कुल दं आरो बेयाव माबा मिटिं दंमोन आंबो मोजाङै मिथिया बे मिटिङाव बे स्कुलनि मास्टारा जोंखौ मोसानो लेंहरदों आरो जोंनि बे नलपारा गामिनिफ्राय बेखौनो जोङो दा थांनो नागिरगासिनो जोङो मोसानो रोङा दे लोगोफोर ओरैनो सोलोंब्रबनानै मोसाहैनो नागिरदों नोंथांमोना मिनिनाङा दे जोंनि मोसानायखौ बानायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै हाजो सायावबो माइ गायो लोगोफोर नै हाखांबाय दुब्लि बारि माइसे मोजां जायगाफोर नायलाय जों मोसानो रोङा आरोना ओरैनो लगाय मोनदेरसो ना मादै जोंनि रायजोनि मानसिफोरखौ लेंहरदों नालाय ओरैनो मोसानो थांनो नागिरदों जोङो फोरोंग्राबो गैया जों गावबा गावनो स्टेप बानायनानै सोलोंदों आरो ओरैनो मोसानो रोङाबाबो जोंना बर'फोरखौ दख'ना गानबानो बिराद मोजां नुखायोना ना दख'ना गोमो फास्रा गोजा लाबानो समायखायो होनदों मोसानो रोङाबाबो ओरैनो बिदलाबाय थादोंब्रा थांनो हायो आरोना लोगोफोर डाइरेक्ट मालिगाव ओंखारहैनो हायो बे लामाजों जोंहाबो मालिगाव थांनांगौबा नैबेखैनो थाङो सर्टकाट आरोना लोगोफोर गेजेर गेजेर इन्जय खालामनांगौ एसे मिनिनांगौबो फुर्तिबो खालामनांगौ मानसिनि जिउआलाय मा दिनै दं गाबोन गैया ना लोगोफोर बेनिखायनो जोङो रोंबाबो रोङाबाबो रंजानो थांनो नागिरदों आरो ना मिनिनांगौ गेजेर गेजेर होमबाना बेमार आजारफ्रा मोजां जायोनो आरो मिनियालासिनो बुथुमबा थाबाथाय बेमार जायो आंबो न'आव हारसिं थाबाथाय बारा मिनिया बुथुब थाबाय थायो बाहेरायाव ओंखारबासो ओंखायनो फुर्ति आरो लोगोफोर जों मोनफैबाय आरोना नैबे LP स्कुलावनो गथ'फोरा नै बेनि स्कुला लोगोफोर আজি মানে আমাৰ এই 1 নম্বৰ বৰাগাঁও ক্লাষ্টাৰৰ ডক্টৰ মণ্ডল সমলকন্ধৰ ৰাইজৰ উৎসৱ বুলি এই অনুষ্ঠানতে অনুষ্ঠিত কৰিব দিছে আমাৰ বিভাগীয় শিক্ষা বিভাগৰ পৰা সেইকাৰণে ইয়াতে আজি বিশেষকৈ ল'ৰা ছোৱালীৰ খেল ধেমালি হ'ব বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি হ'ব কম্পিটিশ্যন হ'ব ডেন্সৰ আৰু এতিয়া যিটো সাংস্কৃতিক সমাৰোহটো আমি এটা ৰেলি কৰিম তাৰমানে সাংস্কৃতিক এই যাত্ৰাটোত শোভাযাত্ৰাটোত আমাৰ এটা এই বাথৌ মন্দিৰৰ পৰা আমাৰ নলপাৰা দাঁতলপাৰা নলপাৰা কালাপানী নলপাৰা এই দুটা এই চুবুৰীৰ যিখিনি মানে আমাৰ এই এইটো কি ক'ব বাগৰুম্বা এইটো বড়োসকলৰ সাংঘাতিক মানে জাতীয় এটা সাংস্কৃতিক তেওঁলোকক আমি মাতিছোঁ আমি যিহেতু এই অসমীয়া জাতি আৰু উপজাতিৰে ভৰপূৰ সংস্কৃতিৰে বাৰেবৰণীয়া সংস্কৃতিৰে আমি ইয়াতে সকলোৱে একলগ হৈ এই অনুষ্ঠানখন মানে আয়োজন কৰিছোঁ একেলগে সেইকাৰণে আজি এই উৎসৱটি আমি এনেকৈ আৰম্ভ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ টোটেলি ইয়াতে 8খন স্কুল আছে এই বৰাগাঁও 1 নম্বৰ ক্লাষ্টাৰত আৰু 8খনৰ গোটেইখন স্কুলৰ পৰা 5ৰ পৰা 10জন ল'ৰা ছোৱালী লৈ ছাৰসকল আহিব
আমাৰ স্কুলখনৰ নাম হৈছে কালাপানী প্ৰাথমিক বিদ্যালয়। এই কালাপানী প্ৰাথমিক বিদ্যালয়ৰ প্ৰাংগণত বা খেলপথাৰতেই এই অনুষ্ঠানটো অনুষ্ঠিত কৰিবলৈ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষৰ পৰা অনুমোদন জনাইছে। गेलेगासिनो हैलां मैलां सुइं खालामदों सुइं। नैबे स्कुलनिनो सार बिथाङा बुजायनानै होबाय। नोंथांमोना जानांगौ बुजिबाय जोंखौ लिंहरनायनि जाहोना मा। नैबेयाव गथ'फोरनि गेलेनायनि बादायलायनाय जागासिनो, खारनाय बादायलायनाय जागासिनो। बेनिफ्राय नैबेखै सारमोना जाय देरहागोन बिसोरनो मेडेल होगोन आरो गथ'फोरनो। नायगासिनो जों गथ'फोर गेलेनायखौ दा। नै जोङो फैबाय दा लोगोफोर, न'आव थांनो नागिरबाय। मोसानायानो जायासै आरोना, मा होनो बक्स लाबोआखैनो, बिनिखायनो मोसानाय जायासै, ओरैनो थांनानैल' फैनाय जाबाय। नोंथांमोनखौ थगायनाय बायदि जाबाय लोगोफोर। जोङो फैनानै मादैमोननावसो दसे जिरायफैबाय आरोना लोगोफोर। मोसानो मोनाखै माने जोङो बक्सनि जेबो जुगार गैयामोन, बेनिखायनो मोसानो हायासै। ओरैनो माबा मबाइलजोंल' दामनानै मोसाबोबाय। भिडिअ लानाय जायासै लोगोफोर, नोंथांमोनखौ थगायनाय बायदि जाबाय, गाज्रि दामोन दे लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय बाय।